Salah be kumliya ini मा जाखो इमान गोबाव इमानथो बिब्दि गोबाव खालामनाब्रा है जालालै बेजों हिनजावनो जाजोबबाय बेखौ मा एसेबां लेटलि बिलाय लिडिसना लिडिस मारै मानसिया बियो हिनजावा हले जाजोबखाबाय बेखौ बियो कारेक्टखा ओइ नै रिफ्लेक्टराबो गोलैबाय थायोब्रा है डिस्टार्बनो साला थाब थाब फैनांगौ इमान लिजि है बिदि जायोना मानसिया लिडिसना लिडिस मार आरो बियो है ओरैनोबा खर'नाया बांगासिनो थाब थाब फैनांगौ निउसखौ खालामनो जगारफोरा जाजोबलांबाय दाबो मोनफैया रिपर्टारानो र' साला स्वादखौ फनखौ खालामनायनि आं कोरोना वायरस को फैलने से रोका जा सकता है। खांसते या छींकते वक्त हमेशा अपने मुंह को रुमाल या टिश्यू से ढकें। दाखालि बै आदालाव गया मबाइलाव फैनानै बुंदोंमोन आंनाव फैबाय नाब्रा अगर किसी को खांसी बुखार या सांस लेने में तकलीफ हो तो उससे हेलौ ओइ सुवाद थाब फै ओइ थांगासिनो आइ सांगोबावब्रा जाजोबबाय नै गासिबो रेडि जाबाय टाइम गैया नै गाख्रि फै ट्रनै थांगासिनो थाब फै हिनजावनो गावसोरनो आंनिया बिराद एखेबारे गोबाव गोबाव मोनसेना नों थाबनायावनो आं दुब्लिजों थबस्रबाय थां फैलायदों सेन्देल जों गाननाय आखौसो लाना फैलायदों होद मेंबाय पुरा जिरायनोसै आं ओइ र' रिपर्टआ मानसिनि हायाव जयो नामा नै जायगायाव थाफै पिस्टलखौ गोदान लाबोदों माथो केमेराखौ गोदान लाबोदों अ लाबोदो ओइ सेन्देल हायाव दोन सेन्देला गायनाया दोननांगौल'सो हाब दिनैबालाय गोग्गोम दे नायनोलाय नायनि सेन्देला दोनग्रो अ र' Hey! Deh, saya kota saya kau. Niau boy. Dili di. No, ano la? Dili di. May kung ano la? Kimi na kadiundu. No. Dah sini tak? Hah? Beneran kamera kita mau nak? Bayi tu orang kan pilih bayi loi. Saya lockdown ni kerana ang main lama di pelas itu tu beti pas lah bidang. Orang kau tukar bodong. Kamang video sih dok. Oi dok. Tang nunggu syukur lah kena. Saya ngok, nunggu saya tang. Tang syukur anak kalian tu kan? Bukan tang nak, nunggu ya. Oi ro. Tapi bisa kan, Hei, bisa tiga saya loi. Masa setengah tes nak akan nang dini. Ni, jangan deh, kui. Bukan nang deh. Ni deh, tak. Muzang lu sampai sana. Deh, bidin sih sampai tak. Dini masa setengah tes bungka bayar kalau ne. Kenapa dia bilang? Sampai tu kau sulah salah nunggu. Dile. Jangan deh. Ya tak kelam. Didi. Roll, camera, action. Ro, sini ya. Hey, Boria king. ang damag di kau nunggu. Cut. Camera cut, pan cut. Thau cabur bok. Ang fuau doi khentau ne ma jakho. Yeah. Kau hanya aku tak lihat nih. Nice tanah mudiang ha. Yeah, जाबायलै नोंसो दे ससे खिथा नोंसो सालै नै बेनि बै खरा खिथा बै खरा बेनि खरनानि बास जाबाय दे रेडी रोल कैमरा एक्शन खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों कर'ना ओइ
Suat salah koran nggak? Ini bungku bra. Gua handu ini pun corona nak. Nunga. Hei nunga, ini bungku. Bas. Capai. Kulumbai. Itu dah aku pernah dong kumlesar musari. Aduh. Iman kera sih. Isi gurih rasa bungka. Kulumbai, ini bungku. Bas. Nih, ready? Kulumbai. Dini dah aku pernah dong kumlesar musari. Oh, Ada yang dah kawan capai. Corona. Moria. Corona mana? Moria. Hei nunga. Bibi, min punya. Nah. Dini abu dah kawan capai. Zai bitangmuna metric आरो हाई सेकेन्डारि एग्जाम होदोंमोन बे एग्जामनि रिजाल्टखौ लकडाउननि थाखाय खिथानाय जायाखै थारिखखौबो होदोंमोन है बावगारबाय आं जिखुनु हक लकडाउननि उनाव खुलिबाथाय नोंथांमोना खोनानो मोनखासिगोन जादों ना Eh, boria जादों येस बै साला जों गामिनि गथ'फोराबो नामा बेरायथिंबाय थायो लकडाउनावबो आरो बै दाखालै फेसबुकआवसो नुदों गथ'फोरखौ टाकला खालामसोखादों बिदिनो खालामनांगौ बिसोरखौ बिदि खालामनांसिगोन जोंनाबो गामियाव बै साला बुरिफोरखौ ओंखारना साला सेरेब बेफार खालामबावदोंसो आरो सालाफोरा खालामनांगौ बिसोरखौबो दिनै बुंनांगोन दे थु जाबायबा दे दिनि थाखाय जोबथ'बाय बेफोरबो दा लांफैगोन दे थौ सालु होनांगोन